যত মিডিয়া নাই তো নাই চিনি তাকু বুখুরন যত সিজাক সারা ত্রিপুরানি বরক যত খুশিং যাক 10 বছর जों नायसिंमानि सुप्रीम कोर्ट चिनि बुबाग्रा चिनि बरक रगनि जे बंचित अंतमानि बनो जों मियाफ्रो स्टेट गवर्नमेंट प्रेसाराइज सुप्रीम कोर्ट बाय खायजाबो बुबाग्रानि केस रमा बाय जों मियाफ्रो रायमाखा जे सेप्टेम्बर मासेव जे खेफानो विलेज कमिटी इलेक्शन नो पायरवानि बाङै चिनि उ 10 बोसोराव आसुक चिनि माथाय जों गमाखा आइफोनो ताबक फाइनाली जत त्रिपुरा हानि बुसारक बुबाग्रानि साकथारबांबाय जे बीसी इलेक्शन इंया तंमानो जों ताबक जों मानखा हायनि बाङै जों बुबाग्रानोबो हामबाय याफानाय जोंनि किल्ला ब्लक कमिटिनि थेके जों बेलायखे खाकजाङो हामबाय मारोबो तमाने हमले सारा त्रिपुराव नेता गोबांमा दंबो हायफानो कयसा नेतानो जोंनि बरक रंनि बांबा सगिया जोंनि मा थायनो नावानि जे जों बंचित तंमानि एडिसी एलाकाव स्पेशली ग्रासरूट लेवल जे डेवलपमेंट माने इंया तंमानि बाङै ताबक ओंखा हायनि बाङै बुबाग्रानो हामबाय जोंनि ब्लक कमिटि थेके ते आंनि पार्सनेल थेके जतन हामबाय